तो हेलो फ्रेंड्स वेलकम टू माय यूट्यूब चैनल गाइस तो नोंथांमोन बे बिबि ब्लग बायदिसिना बयखौबो नाबाय गाइस तो नोंथांमोनाथ' थाम्बनेल टाइटेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ जों बहा थांनो नागिरदों तो जोङो दायो भैरबकुन्द थांनो नागिरदों आरोना गाइस तो जोंनिया नै साइकेल ओमफ्राय ब्रह्मना थांगासिनो आगो ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरो चेनेलाव गोदानबाथाय प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरोना तो बहुत गोजान साइकेल माने सालायनो थांगोन जोङो दायो तो बिराद एक्साइटेड आरोना जों थांनो थाखाय तो मैया माने हरनिफ्रायनो माला सोरांगोन जादों तो आई होप नोंथांमोना भिडिअखौ मोजां नाङो तो मोजां नांबाथाय लाइक खालामना होबानो जाबाय आरोना गाइस तो होमबा भिडिअखौ जागायनोसै ना मा होनो गाइस चले गाइस नै मर्निंआव सिखारना फैबाय जों मोजां भिउ मर्निंनि ओमफ्राय नै गाइस साइकेल सालायना थांगासिनो दं दायो जोङो भैरबकुन्द तो बिराद माने एक्साइटेड आरोना जोङो थांनो थाखाय तो आं माने गाइस साइकेल सालायनानै थांनो थाखाय बिराद गोसो जायो आरोना तो बाट लोगोफोरासो आंखौ एसे माबा खालामो आरोना माने डाउट खालामना होयो माने आं लोगो गैयाबा हारसिं मोनबा बरिं नाङो आरोना बिनि थाखाय सासे लोगो थाथारनांगौ तो मोजां नाङो आरो भिडिअआ ना तो जोङो थांबाय थानोसै ना मा होनो साइकेल सालायना तो साइकेल सालायनायाथ' गोबां भिडिअ हमनो हानाय नङा आरोना गाइस तो आं एसे थांबाय थानोसै आवगायसिम तो बिथिं नै ब्रह्मना नायनो मर्निंनि भिउ गाइस माने बहुत गोबाव जाबायमोन आरोना जोङो साइकेल सालायैया तो दिनै फाइनेल ओंखारबोबाय 1 बोसोरफोरानो जाबायमोन आरोना गाइस बिदि माने गोजानाव राइड खालामिया तो दिनै बहुत 1 इयार्सआनो जाबायमोन 1 इयार्सनि उनाव दिनै बिदि गोजान साइकेल सालायदो आरोना तो नायनोसै एक्सपिरियेन्स माबायदि जायो तो एसे रेरेव आरोना गाइस तो दायो थांबाय थानोसै जोङो भैरबकुन्द गुड मर्निं गाइस गुड मर्निं एवरीवन गाइस दायो थांबाय साइकेल सालायना तो राइडिं आरोना तो मारै मोनदो हा बरिया दासो 10 किल'मिटारफोर फैदो ना तो दायो थांसै गाइस मोजांनो साइकेल सालाय दिनै तो गाइस एसे सालायना नायनोसै आरोना साइकेलखौ तो गाइस माने फैयै पाकालामा मोनबाय दायो तो माबोरै नोंदो पाकालामा मोनफैनायखाय हा दासो सालायना नोंलाय हागोन ना हाया सालायनो तो गाइस थांबाय थादो बहुत गिदिर जाजोब्बाय ओमफ्राय आथिङा आंनि फारसे साना दंखायो आरोना तो मा जायो नायनोसै गाइस तो गासिबो थांबाय थानोसै तो गाइस दासो सालायना आराम मोनगोन आरोना तो बहुत मेंदोंमोन आरोना गाइस दायो सालायनोसै खुगा हासैना बिराद सेन गदो फै जल्दि थाब फै पाकालामा मोननो तो सान्दुङा मादि ओंखारदों नाय गाइस तो सालायनोसै एसे स्पिडाव तो भैरबकुन्द मोनहैथारनांगोन बेनि थाखायनो तो सालायनाया बिदि मोनासै आरोना थाब मोनफैनाय दिनबाय जोङो ना दिनै थाब मोनफैनाय मर्निंआव फैदोंना जोङो बेनि थाखायनो थाब मोनफैनाय दिनबाय आरोना एसे मोजां नांबाय पाकालामा मोनना मोजांनो थांनोसै गाइस तो नोंथांमोना एसे सापर्ट खालामबानो जाबाय आरोना तो बहुत मेङो आरोना गाइस जायफ्रा साइकेल माने राइड मारियो बिसोर मिथिगोन आरोना गाइस तो बिराद मेंखायो गाइस साइकेल सालायबा आरोना तो 47 48 जागोन आरोना जोंहानि न'निफ्राय भैरबकुन्दआ तो आरामसे थांबाय थानोसै आरो मर्निंआवबो जेबो जाबोआखैना जोङो महनपुर बारनानै फैसा तो गाइस दसे रेस्ट लादोंमोन लोगोफोरजों ओमफ्राय लोगो सानैसो लोगो मोनबाय आरोना
तो एसे फैबाय थांबाय दा आरो सानै लोगो दं तो जोङो थांनोसै थांफायनोसै तो दसे रेस्ट लाबाय आरामसे तो गाइस उदालगुरि मोनसिगोन तो थाब थाब फै जोरो गाइस जों थांनांगोन थाब जानाय नङा गाइस तो मर मोनहैनांगौ दायो 6टा जादों आरोना गाइस तो जों 8टाफोराव मोनहैगोन खोमा तो थांबाय नायनोसै थाब फै ओइ सासेनिफ्राय आरो सेन लगनाय ओ भाई मजा नांदों गाइस मजा साइकेल सालायना मजा नांदों आरोना तो मैया साइकेल एसे मोजां खालामलांबाय बिदि बे फिउल हामा जाबाय दा जाबाय तो गाइस माने उदालगुरि मोनहैसिगोन आरोना तो आरो 4 किल'मिटार दंखो गाइस तो मोनहैसिगोन तो बिराद ओंखाम उखैबाय आरोना जोङो दाना ओंखाम उखैदों बिराद नोआ नोंलाय यस तो जोङो मेगिल' जाना फैदों आरोना आंनाव मेगि एवदों आरो जानानै दुगैना फैखादों आरोना तो बिराद खेबजा उदै साजोबबाय दा उदालगुरि मोनहैयागौनो माने हटेल दं आरोना हटेलाव हाबनानै बरियासे रुटि सुटि जालांनोसै मानो गाइस बिराद ओंखाम उखैदों di sandung ओंखारबाय नै दासो 7टा जादों आरोना टाइमा ओंखाम उखैनो थाना थालाङा तो एसे पुरि जानानै गाइस नानो antalaनै guys berendingan तो गाइस हटेलनिफ्राय पुरि जाखांना फैबाय आरोना दायो उदालगुरि एसे रेस्ट लायनोसै ना मानो रेस्ट लायगोन ना तो बिराद मेंदों आरोना तो दायो एसे रेस्ट लायनोसै तो गाइस बे उदालगुरि मोनबाय दायो ओमफ्राय दायो थांनोसै जोङो ओरैनो उदालगुरि ओमफ्राय बिदिनो दा फिसा हानाव थांगोन आरोना एसे नेथ'हैगोन लोगोफोर फैगासिनो दं आरो साब्रै तो बेखौ नेथ'हैगोन दसे दे सिधा थांसै गाइस तो गाइस माने गोबावथार जाबायमोन आरोना आं उइलि गैया तो गासै उइलि होना नायनोसै ना मा होनो A few moments later. तो गाइस जोङो माने फैलायबाय आरोना तो आनैनाव हाबदोंमोन एसे ओमफ्राय साहा लोंबाय गय जाबाय फैबाय आरोना तो दायो लासै लासै थांबाय थानोसै तो लोगोफोरखौ नेदोंमोन आरोना इसोरनाव ओमफ्राय तो दाबो मोनफैयाखै साइकेल एसे गाज्रि जादोंमोन ना बिनि थाखाय जोङो दायो फैबाय आरोना लासै लासै तो नेबाय थानोसै एसे लासै थांनानै मानोसै आरोना तो दायो बेयाव लोगो मोननोसै तो दायो दलंदो र' गाइस गाइस पूरा पानी तो बार गाइस माने उन्दैनिफ्रायनो माने साइकेल लानानै बेरायनो माने शक दंमोन आरोना तो दिनै एसे बेरायनोसै आरोना ओ भाई ओरैबायदि ब्रेकबो गैया बिना ब्रेक के आया है हम लोग ओ रे गाइस बेदि बिफां साया मोनबा मोजां मोनो आरोना एसे रेस्ट लानो तो ओमफ्राय साया मोजां नाङो साइकेल सालायनो तो एसे रेस्ट लानोसै भाई बरिया आरोना बेखिनियाव गाइस एसे रेस्ट लानानै गाइस आर'नाइ नालदो बेयाव ओमफ्राय एसे रेस्ट लादो आरोना गाइस तो माने बिराद गरम ना बिफां सायाव एसे रेस्ट लाबाय दिनै मा होनदों जिरा तो रेस्ट लानोसै ना माने तो गाइस बिदि गरम बिफां सायाव नेबा मोजां नाङा आरोना तो एफा गरमावनो साइकेल सालायनो हाया आरोना गाइस तो बिराद खस्थ' जायो माने गरमाव साइकेल सालायनो बेनिखायनो एसे रेस्ट लादों
बेफोरबायदि दंफां सायाना मजा दसे रेस्ट लायनोसै आरो थांलायनोसै माने तो गाइस आरो हावायलाबाय एसे आरो तो बिदिनो एसे रेस्ट लायलाय थांनांसिगोन उपाय गैया गरम साइकेल सालायना एबा नन स्टप साइकेल सालायबाय थानाय आरोना तो थांनोसै बिदिनो तो गाइस बिथिं थांसै आरोना बिथिं थांसै लामाफोरा तो गाइस मंजिल में पहुंचने वाला है तो थोड़ा सा और मेहनत करना पड़ेगा तो रुक भाई एक बार उइली देता हूँ उइली बनता है ना भाई उइली ओ भाई साहब उइली ओ हो ओ भाई ओ शिट हाँ भाई उइली दे दिया इसको इसे ओ भाई साहब दैज्री पहुंचने वाला है भाई लोग दैज्री तो गाइस दैज्री मोनसिगोन आरोना आरो एसे दंबोयो माने माखिनियाव आंबो मिथिया आरोना लकेसन नायाखै तो दैज्री मोनसिगोन आरो माने एफा गोजान गैला आरोना तो बार मेंजोब्बाय आरोना तो लामाया मजा दे गाइस एकदम मजा साइकेलनि फैनो थाखाय एकदम मजा खायो माने गाज्रि नङा आरोना गासैबो पाका प्लेन गोजा तो नुहुरबायनो गाइस आइथिं हाजो नुहुरबायनो एसे ओ भाई मजा आएगा बस आप लोग वीडियो को एंड तक देखते रहना भैराकुंड 12 किलोमीटर गाइस भैराकुंड 12 किलोमीटर ओ भाई चा और इतना नहीं है भैराकुंड मतलब पहुंचने ही वाला है ना और 12 किलोमीटर है तो बस आप लोग हमको सपोर्ट करते रहना तो ऐसे ही वीडियो लेके आऊँगा तो बस आप लोग सपोर्ट करते रहना तो ओ भाई साहब ओ आजा जल्दी आजा इतना जोर है गाइस अभी हम लोग मंजिल में पहुंचने वाला है ना इसीलिए इतना जोर दे रहे तो दोस्त का चैन खुल गया है जल्दी ठीक करो ओ भाई साहब गर्मी लगा है भाई साइड पेट पूजा करना पड़ेगा ओ भाई नहीं खुला है मेरे को चोट वाला है ना चाले रोक तेरे को मैं आगे जाऊंगा गाइस ओ भाई ओ रे गरे हाँ बस भाई लोग देखते रहना वीडियो को एंड तक तो गाइस ओरैबायदि गरम नांबाय भाई नन स्टप साइकेल सालायना फैदों आरोना तो दै गांजोब्बाय दै लोंनानैसो तो बिराद गरम ना मारै गरमा गरम हाइफाइ है गोजा जाजोबलांबाय तो थांसै आरो एसेल' दुगैयो आरो भाई गर्मी इतना गर्मी दै लायनो थांदों गाइस तो गाइस भैराकुंडआव मोनहैसिगोन आरोना जोङो दैज्रि बारबाय ओमफ्राय नै माबा जादों आरोना तो 2 किलोमीटर नङा माने 3 किलोमीटर हमना लागासिनो आरो तो थांसै गाइस आरामसे फाइनेलि बहुत गोबावनिफ्राय आसा खालामै दिनै माबा माने फैनो हाबाय आरोना तो बहुत गोबावनिफ्राय आं फैगोन सानबाय थादोंमोन आरोना गाइस तो लोगोफोरासो एसे माबा गरबर खालामबाय थायो आरोना फैगोन फैया खालामबाय थायो सोरनिबा फैसानि प्रब्लेम साइकेलनि प्रब्लेम जाबाय थायोना तो बेनिखायनो दिनै फाइनेलि मोनहैसिगोन गाइस नै हाजोफोरखौ नुबायनो एसे ओ भाई साहब हाजोफ्रा ओ मारै नांदो मोनबायसिगोन मारै नांदो हा अ जाहैबाय खासिनाथ' जाथारला आरोना ओ फैसा ये खासिनाथ' जाथारला गोजा जोब्बाय मोखाङा ओ भाई व्यू तो फाइनली गाइस भैराकुंड हम लोग पहुंच गए देख ही सकते हैं व्यू तो इधर देखो भाई साहब पूरा पहाड़ ही पहाड़ है तो इतना गर्मी है भाई साहब माटी बोलो तो देखो भाई नजारा
ये देखो मेरा गूगल मैप क्या बोल रहा है 400 मीटर बोल रहा है तो गाइस फाइनली मोनफैबाय जोङो भैराबकुंड ओमफ्राय थांगोन ओइथिं ट्री हाउस बायदिबो दं आरो बैथिं जोङो ओइथिं फैबाय एसे बेरायनोसै ना मा होनो ओमफ्राय बैथिंबो थांजोबगोन पुरा बेरायगोन दिनै दा जोङो 10टासोबो 10:30टासोबो जाबाय खोमा हा 10:30 जाबाय 10:30 जों फैदो आरोना जोङो थ' ओइ बे दालांफोर बायदों ना माथो निउ ब्रिज बानायबाय लामानि गैया खोमा इथिं आरो माथो फैबाय जों बोरै आं मोनाखैलै साइ अ भाई नायनागोन मजा ओहो भाई दैया बेवहाय मोननाय नङालै जेबो गाय गोलैनांगौ जाबा ओरैबायदि थार भाई चलो चलो देखो मादि मोनदो सफैना हा नोंलाय वाह भाई फिसा सानो साइकेल सालायना फैदो खम धेमालि नङा 50 किलोमीटर 50 किलोमीटर भाई आसान है क्या टीम भी उन्हें गाइस ओह अरे माइला न्यू ब्रिज बनाई दे ना गाइस बैठी गए मोजां ना मा थांगोन दा जोङो तो गाइस जोङो इथिं बेरायनो फैदो आरोना तो नायनो हागोन लामाफोरा ओरैबायदि फिसा फिसा ओरैबायदि गरम नोंथांमोना नायनो हागोन गोलोमदों आरोना आरो उपाय गैया साइकेल लानानै बेरायबाथाय गोलोमखायो ना बेरायबाथाय दसे ओमफ्राय ओंखामबो सेब सेब उखैबाय जेला मा जाना लांगोन आरोना ओमफ्राय इथिं बेरायना फैनि एसे तो फार्स्ट टाइम आरोना गाइस बेथिं बेरायनो फैनाया जों फैदोंमोन 2 बोसोर जाबाय आरोना गाइस तो 2 बोसोर बेथिं फैयाखैमोन आरो स्कुलनिफ्राय लाना फैदोंमोन जोंखौ तो फार्स्ट टाइम स्कुलनिफ्राय लाना फैदोंमोन आरोना बिदि बाहेरा फैनो मोनाखै तो दिनै आरोना फार्स्ट टाइम साइकेलजों फैदों जोङो साइकेलजों राइड खालामदों आरोना तो जेसेबां हायो एसेबांनो सापर्ट खालामबानो जाबाय आरोना गाइस बरिया कुल थान्दा थान्दा मोनदों गाइस दिनै तो गाइस नै गोजौ दावखौबाय आरोना इथिं आरो गोजौसो तो हाला बिराद उदै जादों इथिं थांथ'ला खोमालै जों ओरैबायदि गोजौ ओरैबायदि गोजौ गाइस गोजौ दावखौनो हानाय नङा जोङो तो ओंखामबो जायाखै नालाय गाइस बिराद गरमनि मादै गोलोमजोब्बाय बिदिनो हाजोफोरा आरो भाई साब ओरैबायदि ओमफ्राय बे केमेरा माबा लानायाखै बिराद बेयाव बिखा मावदो आरो सादो माबा मोनसे आरो गरम ओरैबायदि गरम लोमजानो मोनजोब्बाय गाइस तो बेनिफ्राय बेग जानोसै आरोना गाइस तो हाला बिथिं दावखोनो आरो ओरैबायदि गरम बिथिं थांसै बेग थांनि साइकेला थांबाथाय थांखाबाय आरोना गाइस र' बेनिखायनो मलखौ माना लानांगोन तो गाइस साइकेल डाइरेक्ट थांखागोन आरो आंनिया बिथिं नायनो हागोन नोंथांमोना गाहाय एकदम ब्रेकबो गैया आरोना बिना ब्रेक के साथ थांबाथाय थांखाबाय गाइस हाबो मोनहैबाय भाई साहब पेडेलखौ मारनायाखै गाइस ओमफ्राय दिनै ओरैबायदि स्पिडाव ओरैबायदि स्पिड भाई साहब निन्जा एक्सटर खारनाय बायदि मोनदों भाई मादी बोलो ऊपर से आया हम लोग नीचे देखो भाई भाई पेडेल मारियाखै आरोना आं हारसिंनो गावनो खारदों गोजौनिफ्राय पिउ फैदों आरोना गाइस गोलैबाथाय थांखाबाय लुथुर पुथुर गोलैखागोन गाइस एकदम हाथारला ना गाइस माबा माबि जाना लानांगोन दा ओंखामबो उखैदों आरोना जेबो जाबोगोन आरोना गाइस जोङो मात्र 20 रुपिसनि परथा पुरि जाबोदों आरोना 20 रुपिसनिल' जोङो ओमफ्राय आनैहानाव साहा लोंना फैदों आरो जेबो जायाखै गाइस ओमफ्राय जादों माबा जादों नावहै मा बुङो नावहै माबा जाना फैदों आरोना मेगि जाना फैदों जोङो नाव ओमफ्राय दा बेयाव जाखानोसै डाइरेक्ट गाइस थ' बेयाव हाबा बे आवगायाथ' गाइस आवगायाव हाबहैनोसै जों हटेलाव जाना लानांगोन बिनिफ्राय बेरायगोन गाइस नै बयलार
Gambar roti. Mozal sih na. Bronzal. Alabanai. Bola roti jadi je. तो गाइस भिउ खो नै मजा ऊपर फैबाय आरोना जोङो तो हटेलाव पुरा जायै बयलार सयलार रुटि सुटि जायै फैबाय आरोना गोजौथिं दावखोबोबाय जोङो तो इथिं नै उपरथिं थाबाय साइकेल सालायनो हाला आरोना बिथिं उपरथिं माने दावखोनो हागौआना बेनिखायनो जोङो माने थाबायनायबाय आरोना गाइस तो नै गाहायनि भिउखौ हिसाब मजा भिउ गाइस जोङो दायो दुगैनो हागौ आरोना दुगैनाय जाबा दुगैगोन दुगैनाय जाबाथाय थांनोसै डाइरेक्ट मजा भिउ देखे तो गाइस नै हैनो मानसिफोर मादि नुदो ओमफ्राय दिनै भाई आवाज दं आरोना जोङो ओमफ्राय भैरबकुन्द इयावसो ओइनो भैरबकुन्द बे माने माबायानो मन्दिर नुहुरदों भाई मजा नांदों गाइस जों दायो हाजो सायाव दं आरोना बिथिंलाय भाई इसे क्या व्यू देखो सुकून मिलता है भाई दिल को बहुत सुकून मिलता है ना इधर ना माँ जाओ भाई नहीं जाऊंगा हम लोग तो इधर से हम लोग बैग जाएगा तो बहुत गर्मी लगा है बहुत गर्मी तो देखो भाई बहुत अच्छा है व्यू थिंनै गास ओरैबायदि गोलैखाव थांखाबाय बेयाव ओमफ्राय थिंनै हा बरायना बोथोरा आयाव माथो थांदों गास बेयाव गोलैनोबो हागौ आरोना जारे गाहाय आरोना बे बोरै बाबैथिं मादि नुहुरदो जि स्पिडाव थांदो ब्रेक हम ब्रेकबो गैया आंनाथाय आरो गास नै ब्रेकआ सेन्देल जामखावजोबदों ब्रेक गैयाबा थांना भाई नै बाहा थाथान्दों ब्रेक लाखिलायखों बहुत रिक्स नहीं रहा ब्रेक हमें गाइस ओरैबायदि गरम बुंनोनो आरोना बारबो एसेबो गैयि बायदि आरोना ओरैबायदि दा जोङो दंआवनो फैयो आरोना दै सेरावहै मजा दै बोयो गाइस तो मारै गरमाव नैथिं जोंनि साइकेलफोरा ओमफ्राय नै हाजो खाथि ओरै दा एसे दुगैना लानोसै गाइस दुगैनानै दैयाबो एसे थारनो ओरैबायदि थार फुलिबेनि थिखिनिया दुगैनो गारना दुगैना लानोसै गाइस दसे बिराद मेगन सेगन गोलोमदैयाव हाबदों आरोना मेगनावहाय ओइथिंना मानसिफोरा ओइथिं दं गाइस पुरा दुगैना लाबाय जोंनिया मालाबा थान्दा दानि ओरैबायदि गरममोन दासो थान्दा मोनबाय आरोना ना इलाय भाई साहब ठंडा wah ठंडा दुगैना लानोसै आरो खनसे माने गाइस जोङो दायो दुगैखांना लाबाय आरोना दुगैखांनानै दायो ट्रि हाउस बायदि जायगा दं ना बेवहाय बेरायहैगोन आरोना मजा नांबाय फ्रेस नांबाय आरोना दुगैखांनानै ओमफ्राय सासे नै दासो दुगैखांदों ओमफ्राय नै हाजोफ्रा ओमफ्राय साइकेलखौबो एसे सुनानै लाबाय आरोना गाइस तो थांसै पुरा मजा मोनबाय गाइस दुगैखांना थांसै नायनोसै ट्रि हाउस बायदिखौ भाई हाजोफोरा नै मजा नांदों दाखायसो सान्दुं दुगैनायाव एकदम सान्दुंआनो गैयामोन गाइस दिनै दैयै पुरा दै ज्राव बोहैदों आरोना हाजोखौ मजा नाङो गाइस ओइ थांसै ओमफ्राय ओरै थांनायथिं ट्रि हाउस बायदि दं आरोना बिथिं थांगोन बेरायनो थांनोसै गाइस दिनै हाजोफ्रा मजा गाइस दानिसो राइडार सानै थांबाय आरोना मजानो फैनो दैया गाइस न'आव पुरा रुम भारा थानाय खोमा बेयाव ट्रि हाउस बायदि गाइस एसे उठिना नायनो ओमफ्राय इथिंनो बाइकआ बाइक मजा बाइक गाखोनायनि ट्रि हाउस बायसा साइकेल बायदिनो हा
guys sini Warrior ane jiran thanang no sini oi so guys mi thangsi arna जोङो गरम जोबना तो थांसै दायो आरामसे नाव ना मा होनो guys तो ओंखाम जालायनांगोन दा जोङो गारिफोरा मजा बाइक तो guys बेलाय स्विमिं पुल न्यू स्विमिं पुल आरो ना बे I love Bhairabkunda मजा आरो ना guys नै दिला बायबो थांसै बेनिफ्राय फै मजा नै केम्पिं खालामनाय बायनिफ्राय बिदाय ओइथिं बर'नि माबा खिथादों ना बिदाय लायनोसै ना मा होनो हाट हिन्जावसाफोरखौलाय लासैसो मोनो हिन्जावसाफोरखौलाय लासैसो मोनो तो बेनिफ्राय थांनोसै लासैसो मोनोहाय बिदि साइकेल लाना फैदो जोङो ना मालायफोरा जरा ओरै थांसै गाइस नाव तो गाइस दिनै भिडिअखौ माबोरै नांखो अननानै कमेन्ट खालामबानो जाबाय आरो ना गाइस तो नोंथांमोना अननानै सापर्ट खालामबाय थाबा बिदिनो सापर्ट खालामबाय था आरो ना तो बिदिनो नेक्स्ट राइड फैलायगोन आरो गाइस आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना हो आरो ना गाइस तो बिदिनो भिडिअ नुबाय थागोन नोंथांमोना तो आरो थांगोन आरो ना जों राइड मारिगोन तो बे माइ गायनाय सिजन ना माइ गायनाय खोथिया फुनाय बेबो जोब्बा राइड मारिगोन आरो ना गाइस तो बिनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय आरो ना गाइस तो भिडिअ मोजां नुब्ला लाइक खालामना होबानो जाबाय आरो ना तो बाय बाय गाइस